जों दिनै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय फैदों। आङो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो सानोदि फैगौ समावबो जाहाथे बेबायदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बा आसामनि मादावनो बा DID-आव जोंहा नबजित नार्जारि बिथाङा फार्स्ट उइनार जानो हादों। बिनि थाखाय जोंनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिथांनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरबाय। आरो जायफोरानोखि फार्स्ट रानार्स आप जादों बिथां आपुन पेगु बिथांनिसिमबो जोंनि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरबाय। आरो जोंहा सेकेन्ड रानार्स आप जानाय बिथां आयदास्रि उपाध्याय बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बेखिनियानो न'खरफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो सानदोंदि इयुन समाव जाहाथे बैसोर न'खरनि बिमा बिफा जाहाथे गार्जेनफोरा जाहाथे इयुन समावबो बायदिसिना बेबायदिनो माबा मोनसे हाबाफारियाव जाफुंसार होनो थाखाय बिथांमोनखौ जाहाथे न'खरनिफ्राय मोजाङै जोथोन लायो बेखौनो आङो न'खरसिम माबा बावहरो। बे समाव गोबां रायजोफ्रा गुवाहाटीनि गासै गुवाहाटीनि रायजो राजाफ्रा बे समाव बरायनो आग बारायबोदों, साखाफारा जादों। थारैनो बे समाव नोंथांमोना मा बुंनो सानदों? जोंनो मा बुंदों, जों बहुत गोजोननाय मोनदों, जोबोद साबायखर नबजित नार्जारिखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेखौल' नङा, जों आसामनि बारै साथामदि देरहाना होदों, एकदम जारिमिनारि माने सानथावना आरो जादों माने जारिमिन जाबाय माब्लाबाबो जों नुवाखै। नोंथांमोननि जायगाया मायाव? जोंनिया मालिगाव आनसलिक खांख्लाबारि सुपा। मालिगाव आनसलिक खांख्लाबारि सुपा। बेसेसो सुबुं फैदों? जोङो गासैदो जोंनि दखरा आफादनि मालिगाव आनसलिकनि दखरा आफादनि गासै 20 सुबुं फैदों बेयावहाय नबजित नार्जारिखौ बरायनो थाखाय, वेलकाम खालामनो थाखाय। जों गासैबो बर' हारिनि जानानै जों बिथांखौ आर'नाइ गामसाजों बरायनो थाखाय जोङो साखाफारा जाना दङ। आरो कामरुप मेट्र' जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जोङो गासैबो फैदों। गोजोननाय थाबाय। बे समाव जिहेतु जोङो बयबो ससियेल मिडियायाव नबजित नार्जारिनि देरहानायनि थाखाय गोबां रेलि खालामनाय, न'खर आयदास्रि जिन्दाबाद साखाफारा जानानै दं। दान्दिसे समनि उनावनो नुजाफैसिगोन, ओंखारफैसिगोन। बिथांमोननि फ्लाइटआ बाखांबाय, बानानै दा सासे सासे ओंखारबोगासिनो, ओंखारबोसिगोन। फैथारनोसै